मा होनदोंमोन सानसुमा थ' बिनि नामा सानसुमा नङालै नोंसोरो मानो मिथिया बिनि नामा गोबोरलादा गामियाव बेखौ गोबोरलादा होननानै मिथियो आरो नोंसोर मालाबा बेखौ मोजां लेखन खालामनाय महरखौ माबा साम' गोथै सोबख'ग्रा साइस नुखायो खोनाबाय थ' बिथांनि नामखौ आं लानो गोसो गैयामोन दै बिथाङा ओरैबायदि माने थार्ड क्लास गथ' होनना बुंनांगोन मानो ना गेदेर ना उन्दै ना गोरों बिनि सायाव बिथाङा खुनु कमेन्टमेन्ट होनो रोङा खुनु मोनसे मान इज्जत होनानै बे रावखौ रायनो रोङा मोनफ्रोमबो बिनि रावखौ नोंसोरो नाय बिनि राव एस सुकिंखौ नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा बिथाङा माबायदि आरो मा टाइपनि मानसि बिथाङा ओरैबायदि सासे हिन्जाव लाथा माने हिन्जावनि गुन्दा होननानै माने जों मिथियो आरो मैया दाखालिसो पलिटिकेलाव हाबनानै मा मिथिगौ बिलाय पलिटिकेलनि जेबो एबिसिटिखौनो मिथिया बेयो जेबो रोङा मैया दाखालिसो फैनानै माबा गोदाव सोराव होननानै बुंलाबाय थादों थ' माखासे बाथ्राखौ सानना नायोब्ला मानि बिनि माखासे बुंनायफ्रा जेबो रहस्य गैया आरोना जेबो बुंनो रोङा बियो माने थाखा फैसाखौ नायनानैसो मैया दाखालिसो माबा लामानो माबा दालांनो माबा अरुनदयानो मानि दानजानाय बायदिसिना बियो भिडिअ लाबोबाय थादों आरो बिथांनि माखासे भिडिअफोरखौ जोङो नायबानो मिथियो आरोना खालि मालायखौ फानसावनाय मालायनि सायाव बायदि भिडिअ लाबोनाय आरो मालायनि सायाव बिदिनो गोबांथार गाज्रि मुं सुनो नाजानाय बियो मानि मासे मा होनो गेसाव केसबारिनि थाम्फैसो आरो बियो दा जेरेखम थाम्फैया गेसाव केसबारियाव जेरेखम थायोब्ला माबायदि मोनामो आरो बियो मानि एकदमबारे बे एस सुकिं जेथनाखि थानाय जायगा बियो एकदमबारे मा गेसाव जायगानिफ्रायसो माने बियो माने फैनानै दिनै बेबायदि खोथा बुंदों आरो बियो सानना नायोब्ला बे सासे हिन्जावसुरिसो आरो हिन्जावनि दख'ना सिङाव हाबनानै थाग्रा बियो एकदमबारे दा BPF माबाखौहाय मा होनो BPF दलखौहाय माने बरनाम होबाय थानो सानदों बिथाङा मा खालामनो सानदों बिदि बरनाम होनानै मिथिया रायजोफोर बिथांनि गोदाव सोराव बिदि भिडिअ बानायलायनायावहाय दा गोजावलाबाय बिथाङालाय मा रोंगौ नङा होमबा पलिटिकेलाव मा रोंगौ मा होनो हागोन बियो नङा होमबा जेबो एबिसिडि मिथिया बियो आरो जेबोखौनो बुजिया दिनै मालायखौल'सो बे फाननो रोंगौ मालायखौल'सो सावनो रोंगौ गावसोरबो मावनो हाया गुबुनखौबो मावनो होआ दा BPF सरकाराव मा मानि डेभेलप जायाखै नङा होमबा गोबांथार डेभेलप जादों दा सानना नायोब्ला गासैबो डेभेलप जादों लासैनो नङा होमबा बेनिखायनो बे सासे जाम्बानि सासे लावखारनि बे बाथ्राखौ खोनासंनानै खुनु लाब गैया रायजो राजाफोर बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना खौसे था आरो गाबोननि बेलायाव जोंनि जेनाखि कुसुगाव समस्ति बा जोंनि दतमा समस्ति बा जोंनि ओरै क'क्राझार एरिया बा गसाइगाव एरिया नोंथांमोनहा मोजाङै मोजां भटखौ होलायबानो जाबाय जेबो सिन्था खालामनाङा मोजाङै मोजां जेन' जोंनि माखासे उन्नति आरो डेभेलप आरो जोंनि माखासे लाइमोनफोरनि जोंनि माखासे महिलाफोरनि जोंनि माखासे गामिनि माखासे डेभेलपफोरखौ जोङो जेब्लायबो जोङो मा लाबोबाय थानो हायो आरोना बेनि थाखायनो जेबो साननो नाङा बे सासे जाम्बानि खोथाखौहाय माने खोनासंनानै खुनु लाब गैया आरोना बेनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो थ' भिडिअखौ मोजां मोनोबा जेसेबां एसेबां शेयार खालामलांबानो जाबाय लोगोफोर थ' एसेनोसै आरो